Subscribe खालामनानै ला DB टेक्निकल YouTube चेनेलखौ आरो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नटिफिकेशनखौ अल होनानै ला। खुलुमबाय, नोंथांमोना दायो नायगासिनो दं DB टेक्निकल YouTube चेनेल। तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। तो नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जोङो मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोन। तो नोंथांमोना गोबाङानो YouTube चेनेल खुलिबाय आरो गाव-गावनि YouTube चेनेलखौ माबोरैहाय 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनांगौ, माबायदियै 1000 साबस्क्राइबखौ जोङो कमप्लिट खालामनो हागोन आरो गाव-गावनि चेनेलाव माबायदि भिडिअ बानायोब्ला जोङो भिउस मोनबाय थागोन, नोंथांमोना गोबाङानो सानो नङा होमब्ला? थिग बेबायदिनो नोंथांमोना जोंनि बर'नि गेजेराव सासे इउटुबार जेनाखि मुंदांखा इउटुबार बि भइस होनना बुङोब्ला बयनिबो गोसोआव दुब जायो। बयबो बि भइसनि भिडिअ नाय नोंथांमोना बयबो बि भइस बायदि जानो गोसो जायो जानो हागौ गोबां इउटुबारफोरानो आरोना, जायफोरा माने बिगिनार, जायफोरा माने इउटुबाव गोदान फैदों, नोंथांमोना 1K साबस्क्राइबार कमप्लिट जायाखै, सोरनाबा मनिटाइज जायाखै चेनेला। दा बिथांमोना गोबाङानो गोसोआव डाउट जायो, आङो बि भइस बायदि बोरैहाय साक्सेसफुल इउटुबार जानो हागोन, आङो माने बि भइस बायदि दैलि बिसिबां माने मोजां भिउस फैगासिनो दं बि भइसनाव, बेफोरबायदि आङो भिउस बोरैहाय लाबोबाय थानो हागोन आंनि चेनेलाव, बेफोरबायदि गोबाङा साननो हागौ आरोना। दा नोंथांमोना गोबाङा सानोबो, नाथाय खायफाबा सानोल' ओमफ्राय खुद माने गाव खस्थ' खालामा आरोना। दा खस्थ' खालामैनि जाहोनानो जाहैबाय सोरबा बायदिया गुबुननि भिडिअ मोनसिगोन, बिदिनो गुबुननि भिडिअ मोननानै गावनि चेनेलाव दलद आपल'ड होनानै दोनो। दा बेफोरबायदि आपल'ड खालामनानै दोनोब्ला नोंथांमोना गोबां प्रब्लेम जायो। जेब्ला नोङो गुबुननि भिडिअ मोननानै नोंनि चेनेलाव होबाय, भिउसखौथ' मोना नङा नोङो मोनबाय, नोङो भिउस मोनबाय, जेब्ला नोङो मनिटाइज एप्लाइ खालामनो थांगोन अब्ला नोंनियाव माने प्रब्लेम जायो। मनिटाइज एप्लाइ खालामनाय समाव गुबुननि भिडिअ आपल'ड होयोब्ला रिइउस जायो माने कन्टेन्टआ, माने मनिटाइजआ नोंना रेजेक्ट जानानै फैयो। दा नोंथांमोना बेफोरनि थाखाय साबधान जाब्लानो जाबाय, गाव खुद खस्थ' खालाम। जेरै जोंहा बि भइसआ सिगां समाव बर'नि भिडिअ बानायोमोन, रस्ट भिडिअफोर बानायोमोन सिगां समाव, दा गावहा सोलायबाय कन्टेन्टखौ। दा जोंनि गेजेराव मा जायो, हिन्दीआव कन्टेन्ट बानायोब्लाबो नोंखौ बखिग्रा गोबां मानसिफोर थागोन। दा बिनि गेजेरावबो बि भइसआ मालाय गावनि खुद खस्थ'जों गाव स्ट्रागल खालामनानै, गाव खस्थ' खालामनानै, गुबुना जिखि बुङा जो दुनिया वाले कुछ भी बोलो मैं तो उसके आगे निकल जाना है होननाय बायदि मोनसे बयहाबो टारगेट थायो नङा होमबा? दा बेखौ मालाय गोसोआव लानानै बि भइसआ बुंग्राया बुंबाय थागोन, गाव माने खुद धैर्य थाब्लानो जाबाय होननानै माने साननानै दायो माने बि भइसआ दिनै साक्सेसफुल जानो हादों। दा बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो सोरबा बायदिया नोंखौ हिन्दी भिडिअ बानायोब्ला गोबां बखिग्रा थानो हागौ, है नोंनि भिडिअआ जाया, हिन्दी बुंनाया जाया, नोंनि लेंगुवेजआ। दा जोङो जोनोम जानाय लोगो रावबोथ' हिन्दी सोलोंनानै फैखायाना, बिमानि रावसो बांसिन सोलोंखायो, बर' लेंगुवेजसो, रावनाबो बुंनाया पारफेक्ट जाखाया। बेनिखायनो नोंथांमोना जाया होननानै सोरबाफोर माने बखियोब्ला बे बखिनायनि गेजेरजों नोंथाङा गोसोखौ डाउन दाजा आरोना, एकदम बांसिननिफ्राय बांसिन भिडिअखौ बानायलांबाय थानो नाजा। अब्लानो नोंनि साक्सेसखौ नुब्लानो नोङो जेब्ला मोनसे समाव फेमास जागोन ना, नों माब्ला मोनसे समाव साक्सेस जागोन, अब्लानो बै बुंग्रा मानसियाबो माने लाजिनांगोन आरोना। बै बुंग्रा मानसियाबो माने नोंनाव माब्लाबा समाव हेल्प बिनोबो हागौ, माब्लाबा समाव ओइ नों बोरै एफा मोजां हिन्दी बुंनो रोंखो, आंबो इउटुब चेनेल खुलिनोसै, नों इदि खिथादोब्रा, नै बेफोरबायदि नोंनावसो उल्था सोंफिनगोन आरोना बै माने बखिग्रा मानसिया। दा बेनिखायनो गुबुना जिखि बखिबाय थाथों बखिनो हो बखिग्राफोरखौ। दा नोंथाङा जि हिन्दीआव भिडिअ बानायदों, हिन्दीआव बानायबाय था, बर' बानायदों बानायबाय था, साबस्क्राइबारखौथ' मोना नङा मोनखागोन, खिन्थु गुबुननि भिडिअ होब्ला मा जायो, मनिटाइज एप्लाइ खालामनाय समाव प्रब्लेम जायो आरो नों भिउसखौ मोनगोन, साननैसोनि थाखायल' मोनगोन, ओमफ्राय बिनि उनाव साननैसोनि उनावनो नोंनियाव भिउसआ डाउन जागोन आरोना, माने भिउसआ फैनाय नङा आरो। दा नोंथांमोना खुद खस्थ' खालाम। नोंथांमोननो आङो जायफोर दायो हिन्दी चेनेल खुलिदों, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना, बे माने बिराद ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं दायो। गेजेर बिदिनो ट्रेन्डिं फैबाय थायो, नोंथांमोना बै ट्रेन्डिं टपिकनि सायावबो भिडिअ बानायोब्ला माने एसे चेनेला ग्र' जानायनि चान्स थायो। नोंथांमोना निस्सय साननो हागौ सोरबा बायदिया आंना एसे खम समनि गेजेरावनो 1K साबस्क्राइबार कमप्लिट जाबा हामगौ, खम समनि गेजेरावनो 100K साबस्क्राइबार कमप्लिट जाबा हामगौ, बेफोरबायदि गोबां सानो। दा नोंथांमोना जायफोर सानो, नोंथांमोना नैबेबायदि ट्रिकखौ गेजेर समाव फैयो माब्लाबा बिदिनो। दा नोङो 100था भिडिअ होब्ला 100थानि गेजेराव नोंथांनिया 100था भिडिअनि गेजेराव 100थायाबो माने भिउस फैयाबो जानो हागौ, बबेबा मोनसेयाल' माने भिउसआ बुरजा फैगोन जानो हागौ आरोना। दा बेफोरबायदि ट्रेन्डिं फैयो माब्लाबा समाव, नोंथांमोना हेशटेगफोरखौ मोजां हो, माने डिसक्रिपसनफोरखौ मोजाङै हो, आरो नोंथाङा मा केटेगरियाव भिडिअ बानायो बिनि सायाव केटेगरिखौ मोजाङै लिरब्लानो जाबाय, मा केटेगरियाव होयो नोंथाङा बिनि सायाव। माने दायो माय फार्स्ट ब्लग होननानै नोंथाङा माने हिन्दीआव जुदि भिडिअ बानायदोंब्ला दायो माय फार्स्ट ब्लग होननानै माने
ब्लगफोर बानाय दायो दा बे माने बिराद ट्रेन्डिं नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुगासिनो दं बिराद भिउस फैगासिनो बिथांमोननि चेनेला आरोना गोदानसो बिसोरबो माने उड़िसानि दं बिहारनि दङ आसाम स्टेटनि बाहेरनि दं आरोना गोबां बाहेरनि गोजा दा बिसिनि भिडिअफोरा गोबां माने भिउस फैगासिनो दङ बिसिनि चेनेला गोदान दा नोंथांमोना बेफोरखौ फल' खालामब्लानो जाबाय थ' नोंथांमोन दानिया फैबाय जों गाव गावनि मबाइलनि स्क्रिनाव बेनिफ्राय नोंथांमोना नैबे इउटुबाव सार्च खालामदो बेहाय नैबे सार्चआव थुब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना माय फार्स्ट ब्लग नैबे नायब्लानो जाबाय माय फार्स्ट ब्लग बिदि सार्च खालामब्ला नायनो हागोन नै 3 उइकल' जादों बिनिया माने ट्रेन्डिंआव दं आरोना चेनेला ओमफ्राय नैबे गाहायनिखौबो नाय 3 उइकल' जादों 3 उइकआव 9.91k भिउस मोनदों नैबेहा माने 1 मिलियन थांबाय बिनिया नै 3 उइकआव नायनो हागोन एडभार्टाइज फैदों मनिटाइजबो जाबाय चेनेला 3 उइकआवनो नै 30k साबसक्राइबार कमप्लिट खालामबाय बियो आसरित नै एबाउटआव थांनानै नाय बिनि चेनेल जिमेल क्रिएट खालामनाया 4 आगस्टआवसो खालामदोंमोन बियो जिमेलखौ क्रिएट खालामनाया खिन्थु 2022नि आरोना बिनि भिउसफोरखौ नायदो दायो माने ओरैबायदि मोजां थांगासिनो दं नायदो बिनि भिउसफोरखौ दा थाम्बनेलफोरखौबो नोंथांमोना मोजाङै लिरनांगोन आरोना मोजां थाम्बनेल एडिट खालामनांगोन नै माय फार्स्ट ब्लग माबायदि भिउस थांदों ओमफ्राय नैबिनि भिउस थांनायनि डिसक्रिपसनाव नायदो मा डिसक्रिपसन लिरदों बियो नायनो हागोन नै डिसक्रिपसनफोरखौ बिदि होनांगौ आरोना मोजाङै बहायनांगौ बेनिफ्राय नेक्स्टनिखौ नायदो नेक्स्टआव नैबिनिखौ नायबानो जाबाय माय फार्स्ट ब्लग बेबो माय फार्स्ट ब्लग बानायदों नैबिनि डिसक्रिपसनखौबो नायब्लानो जाबाय नै बिराद बुरजा डिसक्रिपसन होदों हेशटेग होनानै बेफोरबायदि माय फार्स्ट ब्लग बेफोरबायदि सौरभ जशिखौ टेग खालामोब्ला बेफोरबायदि फेमास इउटुबारफोरखौ टेग खालामोब्ला माने थाबैनो ग्र' जायो आरोना चेनेला बेनाबो गोदानसो नै 30k साबसक्राइबार कमप्लिट जाबाय बेनाबो गोदानसो चेनेला नै 2022आवसो खुलिनाय बेनाबो चेनेला बांद्राय गोबाव जायाखै नै नायनो हागोन 5 घन्टाफोरावनो 3.9k 1 डेआवनो 15k 2 डेजआवनो 17k बेफोरबायदि भिउस लानो हागोन आरोना नोंथांमोना दा नोंथांमोनाबो बेफोर माने ट्रेन्डिंफोरनि सायाव भिडिअ बानाय थ' बिदिब्ला नोंथांमोना नुखाबाय गाव गावनि साबसक्राइबारखौ बोरै बारायनांगौ आरो माबायदियै नोंथांमोना माय फार्स्ट ब्लग बिदि लिरनानै माबायदि माने ब्लग भिडिअखौ बानायग्रोनांगौ अब्लानो माने नोंथांनि भिउसआ फैखागोन आरोना दा नोंथांमोना गुबुननि भिडिअ होयोब्ला गुबुना मालाय खस्थ' खालामनाय भिडिअखौ डाउनलड खालामनानै गावनि चेनेलाव रिआपलड खालामोब्ला माने बेफोर कन्टेन्टफोरा भिउसखौलाय मोनगोन नोङो खिन्थु मनिटाइज एप्लाइ खालामनाय समाव नोंनि चेनेला गोबां प्रब्लेम जागोन आरोना कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकबो फैनो हागौ माब्लाबा समाव नोंनि मनिटाइजआ रेजेक्टबो जानो हागौ गेजेर ससेयाव नोङो गुबुननि भिडिअ आपलड खालामबाय थायोब्ला मनिटाइज चेनेल जाखानायब्लाबो नोंना चेनेला मनिटाइज जाखानायब्लाबो मनिटाइजआ डिसेबल जाना होयो आरोना दा बिनिखायनो नोंथांमोना गोबां साबधान गाव खुद खस्थ' खालाम गाव खस्थ' खालामब्लानो माने खस्थ'नि फिथाइया साक्सेसफुल जागोन आरोना गुबुना जेखि बुंबाय थानो हो बखिग्राफ्रा बखिबाय थादों खिन्थु नोंखौ जायाखै माने हिन्दी चेनेल नोङो हिन्दी भिडिअ बानायोब्ला नोंखौ जायाखै होननानै बुंग्रा गोबां मानसिफोर थानो हागोन खिन्थु बै बुंग्रा मानसिया नोंनिफ्राय स्मार्टसिनबो नङा माने बेफोरबायदि मानसिया नोंबायदि मानसिखौ माने थुलुंगाबो होआ नोंखौ सापर्टबो खालामा जेब्ला नों गोजौ लेभेलाव मोनहैगोन जेब्ला नों साक्सेसफुल जानाय नुगोन अब्ला नोंनाव उल्था माने हेल्प बिफिनगोन आरोना बिदि मानसिया बिदि आरोना दा बेफोरबायदि बुंग्रा मानसिखौ डन्ट केयार खालाम नोङो जि माने भिडिअ बानाय जि कन्टेन्ट बानायलांबाय था अब्लानो नोङो अट'मेटिकलि साबसक्राइबार मोनखागोन आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना होदो बिदिनो आं नोंथांमोननो इउटुबजों रिलेटेड थानाय ससियेल मिडियाजों रिलेटेड थानाय बे चेनेलनि थ्रुयै लाबोबाय थायो थ' बिदिब्ला नोंथांमोन दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय